खुलुमबाय। दिनैनि मोनाबिलिनि बर' रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होनना बयखौबो आसा खालामो। गिबि रादाबाव दं फालांगियारि गारि मटर ट्रेक्टर ट्राक डाम्पार बायदिनि उनाव मोदानग्रा टेप लागायनानै लानाया गोनांथार नङाब्ला जुरिमाना होनांनो हागौ। हादरारि लामा संरैखाथि दान हाबाफारि बेखेवदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना। दुलाराय भारत हादर नाङैनो दिनै 15 जानुवारिनिफ्राय जागायजेननानै फैगौ 14 फेब्रुवारि खालारसिम हादरारि लामा संरैखाथि दान हाबाफारि लानाय बादिनो क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफानाबो दिनै क'क्राझार सोहोरजों नांजाबनानै थानाय रमानपारायाव थानाय क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावखुलियाव दिनै फुंबिलि समाव हादरारि लामा संरैखाथि दान हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारिया बेखेवनानै होयो। दुलाराय भारत हादर नाङैनो दिनै 15 जानुवारिनिफ्राय जागायजेननानै फैगौ 14 फेब्रुवारि खालारसिम हादरारि लामा संरैखाथि दान हाबाफारि गोनांदि बे हादरारि लामा संरैखाथि दान हाबाफारिनि गेजेरजों मटर गारिनि जाब्रबथाय जानानै अबथिरा जिउ गोमानो गोनां जानाय, जोखोम जानाय बायदिखौ गैया खालामनो थाखाय माखासे सांग्रांथियारि हाबाफारि लानाय जादों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार सोहोरनि नाराबारि लामा आरो सान्तिनगर लामायाव गारि मटरनि सायाव सिग्रोमनाय। नैथि रादाबाव दं आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि हादरगिरि मानाव गेदेर श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथांजोखौ गुवाहाटीनि बिरखं गाथोनाव लोगो हमना साबायखर जासिदों। हादोरगिरि मुर्मुनि दावबायनाया बे ओनसोलाव सानथामनि दावबायनायनि जागायनायखौ दिन्थियो। गावनि थानायनि समाव हादोरगिरि मुर्मुआ गोबां मख'जाथाव हाबाफारिफोराव बाहागो लानो थि खालामनाय जादों। मोनसे मख'जाथाव बाथ्राया जाबाय कार्बि लाइमोन फोरबोनि सनानि जुबिली फोरबोआव बिथांजोनि बाहागो लानाय, जेराव बिथांजोआ रायजोनि गुबुन गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन। 15 जानुवारिनिफ्राय 17 जानुवारिसिम गोसारनाय बे दावबायनाया गोनांथार हाबाफारिफोर, बिथायारि सानज'थाय बेखेवनाय आरो जायगायारि फालिथायफोराव बाहागो लानायनि मोनसे फारिजों बुंफबनाय हाबाफारि होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं महाराष्ट्रनि ठाणे जिल्लायाव माखासे सिनायमोनै दाखाथिफोरा गेस काटारजों मोनसे एटिएमनिफ्राय रां खावनो नाजानायाव अर खामनायनि जाहोनाव 21 लाख रां दोनथुमनाय नोगोद राङा सेवहांगार जायो होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया सासे मावख'गिरिया बुंदों दि सिनायमोनै सुबुंफोरा 13 जानुवारि खालि फुंनि 1 रिंगानिफ्राय 2 रिंगानि गेजेराव एटिएम किसकआव हाबनो थाखाय साथारनि थाला सिफायदोंमोन। बिसोरो एटिएमखौ खेवनो थाखाय गेस काटार बाहायदोंमोन। बबेखानि बे मावख'गिरिया फोरमायदोंमोन दि अराव एटिएमनि इसिङारि बाहागोफोरा गाज्रियैनो खहा जादोंमोन, जायनि फिथाय महरै मेसिनआ जोबस्रांदोंमोन आरो 21,11,800 रांसिम दोनथुमनाय नोगोद राङा खहा जादोंमोन। बे समावनो सिनायमोनै दाखाथिफोरनि बेरेखायै पुलिस थानायाव धारा 457 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दिनै बिटिआरनि CEM प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ लाफानानै मागो दमासिनि बेलागुर सावदों। मागो दमासिनि नेमखान्थि बायदि बिटिआरनि CEM प्रमद बर'आ गावनि जोनोम गामि तामुलपुरनि सौरागुरि गामियाव गामिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै बेलागुर सावदों आरो लोगोसे रुंसारि बिमा बिफानि सावगारियाव बिबार आरो फिथा बावदों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा गावनि बिबुंथियाव दमासिनि गाहाम हामलायनायखौ बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम फोसावहरदों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।